खारो मन्दिराव लांसै जरासेयाव 450 होनदोंना आफा आयु जि दाम होमबा मासेयावनो 225 एफा गोरलैयानो हांसोजों समान जाहैसै दांनो नागिरबावदोंसो नै दैसाया जोंना दासिन आवा उनलाय बाबा दासिनखा आवा उनसाय हाग्रा दुजोबबायलै जोंना माबाया मैगङा आयौ जा हाग्रा जाखाबाय सयथि रज'नायालाय रज'जोबबाय खेब खेब हनै दांनांगौसो गिबावा नायलाय केन्द्रा मबाइला बारा दिहुननानै दोन दा फन फैबा खोनानाय नङा आयु हिंसानिया जि दुखु आरो बेहा नायलाय खाथियाव लांलाय मा थांनोनो बिफाजों गावनि बिफाया दस्रा उन्दैखौ लानानै नायलाय हिंसाया दैसाया बे खानायाव नाबोयो गेन्द्रा मैया हगाराखै सोगाबदों आद्रा आद्रि होनाय लांदो मा लांदो गावनि बिफासोनो लादो बिफाया एसे बिब'खौबो लाहोआ लाखोमा इथां ओरै आबो गोरलै दैसा हिंसा खुरिया जा हिंसायो दैसाया दैसा दिनैनि ओंख्रिया जाहैबाय अमा आरो टमेट' ओमफ्राय ओंखाम मोनखांबाय अमा फुंनि आरो मर्निंनिल' बियो फुंनि थाखायल' जागोन दाहायना साम' दं आरो अमा गोरानानै दंबावो नैबाव मा ओंख्रि जागोनथाय फात्ता मोना गोथाव नुखाबायना सोर जानो लुबैदों बे बिदैखौ रानहोजोबगोन आरोना फुंनि थाखाय हेलो गुड मर्निं सानडे हेपि सानडे गुड मर्निं खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' दिनैहाय रबिबारनि पुरा जानाय लोंनाय जागोन आरोना दिनैहाय फुंनि आंथ' बेदर संखांखाबाय नोंसोर नुखाबायानो जानांगौ जानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय सोर नायनो इन्टारेस्टेड मोनो नायलांबाय थादो दिनैनि दिनाव मा खालामो चलो जों नुदों नोंगौ मैया आलु जलबो जालायबावा सिथाब अमा एवनायजोंल' जादों अमा गोरानजोंहाय गोथाव जादोंना थेंक इउ मास्टार शेफ मनजुलि ब्रह्म थेंक इउ मैं थावाई नहीं तो खुद का थम खाया है कितना खाया है ये एक कट कर देना है नहीं कितना खाया है खाना 3 थाल हो गया ना वही तो खाने तो समझ में आता है ना ये मेरे मतलब पेट खाली था ना इसलिए कुछ नहीं बीबी बनाने से इतना सारा खाते हैं ये टेस्टी नहीं आ रहा तुमको खिला के कितना बड़ा किया मैंने देखो स्मार्ट भी नहीं था मैं साथ लेके उसको स्मार्ट भी किया है कितना जाम्बा था पहले अभी स्मार्ट हो गया है देखो खुद को चलो सामोसा सामोसायनो थाखाय जोंनो नांगौ सिप टिफिन नङाबा बिजि आरोना बिजिजों मादों आरो थांलाय एब्रुजोब्बाय नामा साम'खौलाय हाबसो लांदों नै बिदि जागानायखौ ओरै फुदो रोङा नामा नै गोसोम दाखोनखौ फिउ गारदो नोंबो खालायनांगौ ना ओरै फुदांगौ हाबसो लांनायखौ आं हाबसो होजोबाखै दाबो थख' साना मादों आङो मिथिबाय किन्तु साम'आ आंनि फेभारेट नङा आं साम'खौ मोजां मोना गोथाव मोना आङो जानो साम' लादाय आंनि नङा आरोना आं मोजां मोना जानो साम'आ सोरनि फेभारेट किन्तु साम'आ मेरला खामानियाव होयो आरो जायोबा उदैफोराबो साफा जायो आरो मेगननि थाखाय बिराद मोजां आरोना साम'आ नै
सामब्राम होखाबाय नै अनलाजों संसै अनला सोमखाबाय अनला अमा गोरान ओमफ्राय नै बे दाउला खासि एवनोसै साराय मोननै जानखाबाय आं होखायनोसै संनाया आलासिफ्रा सफैबाय आरोना दल मोनसे जाग्रा गोजा आरोखि बिसोरो गासिबो जाग्रा आलासि बोरो जाग्राफ्रा मा लाबोदों जोंनोलाय जाग्राफ्रा मा लाबोदों जोंनो लाबोदा जों नेगासिनो दं फैदो दैसाया गाबलाहैबाय आयु थेंक इउ दे बाबा नै गसा मोनलायबायनो नोंहा बिदिनो लाबोनांगौ जोंहा खाजा लाबोदों होननानै जानो नेदोंबाल मारै 26,000 थैदों नामा बर'नि नियम बेदरजों जौजों हा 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 लोंग्राया लाजिदों लोंग्राफ्रा लाजिदों बिबौ सानैया फेनखौ गाननो रोङा फिसौ सासे गोरलैखौनो दोन हायाव आरो बे सोरनि बेदर बाखौमोन मान खोबजा जानो दाजाथ'रा क्या लिखिया इतना सारा बाप रे क्या है पीते रहो जीते रहो देखो एक मोना लेके आया है देखो तो पीते रहो जीते रहो पीते रहो जीते रहो अयो इतना सारा लिखे है तेरा बेटा को कैसे पता ये सामुक खाएगा खाएगा सामुक खाएगा तुम्हें खाओगा आंसू पुनः 8 PM जोंनि न' गोदाननि ओंखाम गोरलै पार्टि हेलौ गाइस नै लोंग्रा काप मोनफादों बे जोंनि कापआ रावबो मोनलाङा काप गैयाहाय नहीं खाते पीते रहो जीते रहो बच्चे लोग तुमको तुम्हें की खाई सोना खाया था जीते रहो तुमको तुम्हें की खाई सोना स्नेल तुमको काम जाजोबसै नो मोनै ए खाप मारने जोंहा खाप मोनबाय 8 PM Congratulations दानो आगुरना खालामबाय दोबाल बाव लोंगोन आंनो ओइ जौआ जयैनो थोनोबो दोनहाय नै 8 PM लाय मा होनोमोनलाय बेखौ ब्रिजार बेसेबां लायोथाय बेयो नै ब्रिजार लोंसै आरोना जोंहा सीजन टाइम में 12 साढ़े 12 साइलेंस करना दोननांगौ लाबोग्राया नै आबिया थेंक इउ सान्द्रियाव सावनानै जानोसै आरोना जोङो बानलु बुनलु देनानै लाबोबाय रोंफेराखौनो दिन दिनै जारलाबायदिया जायोना जाया हालदै हुदै होनानै थाबाय मस्लायालाय आलासि थांबाय मोनाबाय माबा जाबायदां टाइमा 5टा जाबाय आरोना दासो जाखां लोंखां ओंखारलांबाय
माखासे थांगोन माखासे गाबोन थांजोबसिगोन आरोना बाय